ओरै थाफा जागोन दे इउपिपिएलनि मोनसे जयेन्ट सेरेमनि दंमोन दिनै खराइबारि गामियाव बेनि गेजेरजों मा फोरमायगोन आच्चा दिनै नोंथांमोना मोनथिगौ दे थांनाय 17 बोसोर जे बिपिएफनि बेयाव सोबख'नाय गादबनाय नासयनाय बे सोबख'नाय गादबनाय नासयनायखौ गाज्रि मोननानै बेनिफ्राय उदां जानो थाखाय दिनै सालबारि समस्ति आरो जा कक्लाबारि समस्तिनि गेजेराव थानाय बे खराइबारि गामिनिफ्राय जोंनि बे ओनसोलखौ सोलायनो थाखाय आरो बे परिबर्तनखौ नागिरनो थाखाय खराइबारि गामिनिफ्राय 50निबो बांसिन सुबुङा दिनै जोंनि इउपिपिएल हानजायाव हाबफैदों आरो जों निस्सय बेखौ मोनथिगौ जे बे ओनसोला थांनाय 17 बोसोराव अन्तत बिपिएफनि गोबां प्रभाब दंमोन बे प्रभाबा दिनैनिफ्राय गैया जागोन आरो बे खराइबारि गामिनिफ्रायनो जों बांसिन इउपिपिएलनि सोद्रोमाखौ मोनगोन होनना जों आसा खालामो फैबाय थानाय समाव नोंथांमोना जुदि इउपिपिएलआव जुदि दा सोलायनाय लाबोनानै देरहायोबाथाय मा रायजोनि मा जौगानायखौ नुगोन आं सासे बिटिआर सुक्तिनि सागानगिरि हानजानि सोद्रोमा हिसाबै आरो गोदानै आं दिनै इउपिपिएलआव हाबनाय हिसाबै जोंहा थांखि आरो नोजोर दङ जोंनि गिबिसिन खामानियानो जागोन बे ओनसोलाव थानाय सोलोंथाइ गोनां जि लाइमोनफोर दं बे लाइमोनफोरनि माने कर्म संस्थापनखौ होनो जों गिबियाव जों नाजागोन बेनिफ्राय बे ओनसोलनि जौगाथाय बे ओनसोलनि देहा फाहामसालि सोलोंथाइ दैनि असुबिदा जों बेफोर गासै समस्याफोरखौ गिबियावनो जों फोजोबस्रांगोन खराइबारिनि गोबां लाइमोनफोराबो दिनै इउपिपिएलआव जयेन जादों मा फोरमायगोन आं बेनि बेलायाव जयेन जानायनि बेलायाव बेखौनो फोरमायो माने जोंनो जि सिगां बोसोराव जिबायदि सरकारा सालायबोबाय बेनि सायाव जों गोबां माबाखौ नुबोदों माने फिलिमिलिफोरखौ बिनि थाखाय जों दिनै लाइमोनफोराबो एसे साननो हानाय गोहो जानानै साननानै सोलायनायखौ लुगैदों माने जिबायदि बिटिआरआव जिबायदि दफाफोर दं बेफोर दफाफोरखौ नुनानै माने बे दफाफोरनि सायाव जोङो जौगानाय आरो बायदिसिना बिथिङाव जौगानायफोरखौ जौगागोन साननानै बेनि थाखायनो जों दिनै लाइमोनफोरा इउपिपिएलआव जयेन जानाय जादों आच्चा नोंथांमोना दिनै खराइबारि गामिनि रायजो राजाफ्रादि गोबां इउपिपिएलआव जयेन जादों मा फोरमायहरगोन आं दिनै खराइबारि गामिनि रायजो राजानि जानानै कक्लाबारि समस्तियाव गोग्लैनाय आरो सालबारि समस्तियाव गोग्लैनाय गासैबो जों जिहेतु इउपिपिएलआव दिनै गोरोबथा बा जयेन जाबाय बेहाय आं बेखौनो फोरमायनो सानोदि जों थांनाय 17 बोसोरै जिहेतु बिपिएफ सरकारा रायजो खुंबाय दं बे खुंबाय थानायाव जिखिनि उसुबिदाखौ जों मोनबाय थादों बा नुबाय थादों रायजो राजानि गासिबो डेभेलपा जाफुङाखै बिनि थाखायनो जोंनि साननाय हनाया जे बे गामिनि साननाय हनाया दिनैनि बे गोदान बिटिआर सुक्ति खालामना लाना फैनाय बिथांमोन सागानगिरिफोरखौ बे खामानियाव मावफुंनो थाखाय बा बिटिआरनि गासिबो दफाफोरखौ मावफुंनानै होगोन होननानै जों सानदों आरो बेखौ मिजिंनानैनो जों गोदान सरकारखौ बरायदों आरो जों बिनि खार'नैनो बे गोदान सरकारजों जोङो सरजाबनानै थानायखौ जों थिरांथा जोंनि गामिनि फालनिफ्राय जों खालामना लादों बेसेबांसो जयेन जादों नोंथांमोना दिनै जों 50नि खाथियाव जोङो मोननैबो साइडनिफ्राय बेहाय जयेन जाबाय आरो गोबां जाबावगोन बे एसे जोंहा समखौ जों नागिरनानै मोनस्लाबाखसै बा गासिबो रायजोनि मानसिफोरजों जों मोगा मोगि जानानै सावरायनो मोनाखसै बिनि थाखायनो जोंहा दुखु थाबाय थेवबो जोङो हानायमानिखौ नाजागोन आरो नाजानानै गारथारगोन जे माने इउपिपिएलआव जों गोबां मानसिखौ जों खराइबारि गामिनिफ्राय थिसननो हागोन बेखौ आं मिजिंबाय आच्चा नोंथांमोना दिनै इउपिपिएलआव जयेन जाबाय खराइबारि गामिनि गोबां रायजो राजाफ्रा मा फोरमायो आंनि फोरमायनाया बेनो सिगाङावबो भारतखौ स्वाधीन खालामनायाव कंग्रेस सरकारा बेसेबा बोसोर सालायदोंमोन बेनि उनाव कंग्रेसखौ सोलायहरला जनता फैदोंमोन लोगोसे आरो बिजेपि फैदों थिग जोंबो बिदिखौनो सोलाय सोल'खौ लुबैदों जोंहा 17 बोसोरा बिपिएफआ सालायदोंमोन एबार जोङो नै इउपिपिएलजों सरजाबनानै बिटिआरखौ माबायदि सामलायगोन सालायगोन बेखौ जों मिजिं थिनानै जोङो इउपिपिएलआव दिनै हेफाजाब होदों एबा गामिनिफ्राय दहाय बुंनाय बायदि आरो दंबावो जोंहा समनि आंखालाव
दिनै जुदि 50 जननि सायाव दंबा आरो उनाव फैबावगोन आं बेखौनो बुंबाय